फरायसा आफादनि 52थि गोथार गायसननाय सान गाबोनो 15 फेब्रुवारि आरो 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ दानाय जादोंमोन। बै समाव आफादगिरि महरै बानेश्वर बसुमतारी, गाहाय नेहाथारि महरै कनकेश्वर नार्जारी आरो गासै गायसनगिरि दैदेनगिरि बिथांमोननि मोनसे गोथौ आरो गुवार मेलेमनि साननायजों दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम मोनदोंमोन। दिनै फैयै फैयै 55थि मोनसे जोंनि जि जार्नि, बे जार्निया दिनै सफैबाय आरो बे मोनसे गोग्गानायनि थासारि, बे मोनसे जारिमिनारि सम आरो बेयाव बर' हारिनो जिखिनि एबसुनि गासै मावथि बिबानगिरि बिथांमोना सिबिलांबाय, हाबा मावलांबाय, गावनि जिउखौ सेक्रिफाइस खालामबाय, जों अराय बिथांमोनखौ गोसोखाङो। अराय बिथांमोननि लामा थाबायनायखौ जों अरायबो संदाननानै लामा थाबायलांगोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि माहारिखौ गेरेमसा माहारि दानायनि जि मोन्थोर, बेखौ जोङो गोसोआव हमथानानै बोजबनानै हाबा मावलांगोन। जोंनि बे समायखिरा आरो गाबोननि जि 52थि गायसननाय सान, बे सानजों लोब्बा लाखिनानै गासै बर' हारि, बर' सुबुं, बुहुमाव थानाय, भारताव थानाय, आसाम आरो बड'लेण्डआव थानाय, बर' कसारि काउन्सिलाव थानाय गासैनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावदों, खुलुमनाय जासिहरदों आरो नोंथांमोना जोंखौ बोजबबाय, अनसायबाय आरो अरायबो बोजबलांगोन, अनसायलांगोन, जोंखौ जोथोन लागोन, जोंखौ मदद होगोन। बिनि थाखाय नोंथांमोननि खाथियाव जेरखम खर' गंग्लायै जेब्लाबो जोंनि मान होनाय आरो सिबिनाया थागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ नोंथांमोना जेरैबायदि सिबिनो थाखाय, माहारि सिबिनो थाखाय, माहारिनि हाबा मावनो थाखाय, माहारिनि थाखाय जुजिलांनो, मोगा मोगि जानो थाखाय जिखिनि साहस होबाय बा नोंथांमोना हाबा मावनो थाखाय खाबु होबाय, बिनि थाखायबो जोङो अराय साबायखर बावो। दा बयनिसिमबो गायसननाय साननि जि मोनसे गोजोननाय, बे हामलायनायखौ आं बावहरबाय आरो बियो जोंनि थाखाय गोग्गाथाव मोनसे जार्नि आरो 52थि बोसोर एबसुनि जि आगान, बे बर' हारिनिनो मोनसे सम्पद, माहारिनिनो मोनसे माहारियारि आफादनि मोनसे आबुं मोनसे जारिमिनारि दावबायनाय आरो बे दावबायनायखौ साफ्रोमबो जोंनि कलेज, इउनिभारसिटि, स्कुलाव फरायनाय फरायसा फरायसुलिया आंगोनि आफाद, गावनि आफाद आरो माहारिनि आफाद, फरायसा आफाद महरै बोजबनानै बयबो हाबा मावलांगोन आरो लामा दिन्थिलांगोन, लामा हान्थिगोन। बेखौनो जों मिजिंथिनानै गाबोननि साना गोजोननि सान जाथों, गोग्गानायनि सान जाथों आरो जाफुंसारनायनि सान जाथों, बेखौनो आङो बयनिसिमबो खावलायबाय। जोंनि मिरु आफादा वेस्ट बेंगलनि करदांगा गोजौ फरायसालियाव जोङो हाबाफारिखौ लागोन। फुंबिलियाव फिरफिला बिरहोनाय, बिबार बावनाय, मुंख्लंफोरनो, बड'फानो, जोंनि बारग' आफादगिरि गाहाय नेहाथारि जायफ्रा रुंसारि आरो मुंख्लं जाबाय बिथांमोननो, लोगोसेनो गोजोननि फारौ बिरहोनाय। जोंहा एबसु दा लिडारशिप, एबसुनि 52थि बोसोर दैदेननायाव बर' हारिनि जौगानाय आरो थांना थानाय, बे आयदानि सायाव सावरायगोन आरो 3 बाजियाव जोङो रड मार्च लादों आरो बे रड मार्चआ जाबाय गोजोन आरो गोग्गानायनि रड मार्च, जाफुंसारनायनि रड मार्च। बेयाव बयबो बाहागो लागोन आरो बिनि गेजेरजों जोंनि गोहोखौ जोङो फिन खेबसेबाव समाज आरो हारि आरो बुहुमाव जोङो दिन्थिलांगोन आरो बे मोनसे अनलायनायनि सक्ति जागोन आरो मोनसे इउनिटिनि, खौसेथिनि मोनसे गोहो जागोन। आरो बेखायनो जिल्ला आफादफ्राबो गावबा गावनि जिल्लायाव हाबाफारि लादों, दख'रायाव हाबाफारि लादों। रड मार्चआ मोनफ्रोमबो जिल्लानि हेडक्वार्टाराव जागोन आरो बेयाव एबसुआ गामसा, आर'नाइ आरो जोङो फिरफिला लानानै सान्थियै जोङो रड मार्च खालामगोन। बयबो बाहागो लानो थाखाय आं खावलायबाय। गोजोन्थों।